खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि धीराज बसुमतारी इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज बादायलायनाय बे आयदायाव आंबो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजुली पाटपारा दाफिमारा गामिनिफ्राय आरज बादायनो सिगांदों। बेनिनो ब्रैथि रिंखन नै आइ अनसुलि माइनाव बे आरज मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं आखायाव लादों। दानिया आं आरजखौ जागायनोसै। नै आइ अनसुलि माइनाव बोराइ बाथौनि बिसाजो आगि मैया मैया नोंनि सोरजिथाया सानस'हाया जोंनि महरा नै आइ अनसुलि माइनाव बोराइ बाथौनि बिसाजो आगि मैया मैया नोंनि सोरजिथाया सानस'हाया जोंनि महरा गासिबजों सिबलांबाय आथिंजों जोदलांबाय आलाय सिलाय खालामबाय जों सिबिरोङैनो हासिबजों सिबलांबाय आथिंजों जोदलांबाय आलाय सिलाय खालामबाय जों सिबिरोङैनो गोहो हर दुगिबाव अननानै जोंखौ सा सानजा इसिङाव हिन्दु बाख्रियाव सिबिनो नोंखौ नै आइ अनसुलि माइनाव बोराइ बाथौनि बिसाजो आगि मैया मैया नोंनि सोरजिथाया सानस'हाया जोंनि महरा मिथिंगा महर जाना समायसारबाय फिथाइ महर जाना आदार होबाय बुहुम बिखा जाना बांना लाबाय जिब जिबि गासैखौबो फोथांना दोनबाय नोंनि अननायावनो आलो आलो जै जै मै मै सुखुआव दोनदों नै आइ अनसुलि माइनाव बोराइ बाथौनि बिसाजो आगि मैया मैया नोंनि सोरजिथाया सानस'हाया जोंनि महरा नै आइ अनसुलि माइनाव
सहाया जोंनि महरा